जे हाग्रामा महिलारि बिथाङा मुसलपुराव दावदै गला जानो फैगोन आरो गमामायनि बिथाङा दावदै गलाखौ जानानै थांबाय दा बाखि खोथाखौ हाग्रामायासो मिन्थिसिगोन आं होनदोंमोन सोरबा सुबुङा आं मुसलपुर समस्तिनि BPF होननानै लानो हायोबा 100 जन जुदि बिदि मानसि जुदि ओंखारोबा आङो UPPL दोलोनिफ्रायनो रिजाइन होगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु गमामायनो दिनै नुबाय सासेबो सुबुङा बेवहाय माने मुसलपुरनि गैया दुनियानि बायजोनि मानसि लाबोथिंनानै बहा खाथि खालानि रायजो राजाखौ बुथुमनानै लाबोनानै बिथाङा मुसलपुर समस्तियाव ज'नानै आलाप साना बखिथिंगासिनो दङ दा लासिं बाथ्राया बेनो जे सासे एथ' गिदिर सुबुं जायखौ जोङो BTRनि प्राक्तन चिफ होननानै बुङो दिनै मुसलपुरनि मानसिया बिथांखौ मुगै गारथारनानै दिनै रावबो बिथांखौ रिसिभ खालामनो थाखायबो दिनै नुजानायखौ जों नुनो मोनाखै जों नायदोंमोन जोंनि गोबां माने लिडारफ्रा गासैबो बे मिथिङावनो दंफानानै नायगासिनो दङ सोरखौबा सिनायगौबा नायखुमैयो जोंनि 100 200 जोंनि जे UPPL लिडारफोर बेयावनो गसंजोबनानै बिथांमोनखौ नायगासिनो दङ गासैबो जोङो बिथांखौ रिसिपसन खालामनायाव खुनु पद्धतिनि जों कमिनि दोनाखै खिन्थु जों रावखौबो सिनायनो हायैया जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक बेखायनो हाग्रामा बिथांखौ मैया बुंदोंमोन आं नोंथाङा बेवहाय दावदै गला जानो फैगोन आरो बेबायदि माने जखारगिरि एक्टिभिटिजों नोंथाङा आरो BTRआव फिन सासन खालामनो साननाय आरो गोहो बारायबोफिननो साननाय बे साननायखौ आरो नोङो बे जिउआव आरो बेखौ नों गारदो बे जानो हाला आं बे खोथाखौ दिनै आरो फिन खेबसेयाव बिथांखौ दिनै रिपिट बे खोथाखौ बुंनाय जादों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों मुसलपुरनि रायजोखौ आं धन्यबाद होदों दिनै आंनि खोथाखौ बिथांमोना लाखिदों दिनै मोनसेबो गामिनिफ्राय रावबो सुबुङा दिनै बिथांजों दिनैनि मेलाव रावबो फैयाखै देरहासार बसुमतारिया सासे लुभिया मानसि बिथांनि जि केरेक्टार जों बयबो मिथिगौ गोबां माने BTRनि जेसेबां माने थाखा फैसानि हिसाब बे बिथांनावनो थायो मानोना मोनसे समाव बिथांमोना थाखा फैदों होनबानो सेख'लि खालामलायनानै गावजों गाव खुन्दुं साप्लाय होनो थाखाय खासि साप्लाय होनो थाखाय फैसा माखासेखौ हरसेयावनो भितरावनो सानसेनो रिसिभ सानसेनो माने खतम खालामनायनि पलिसिया बे देरहासारमोननावनो दङ जोंनाव गैया खारन जोङो मैयाबो आं बुंदों जोंनि जि थाखा BTRआव फैनाय जि 700-800 करोड़ थाखा बे थाखाखौ जोङो सानै हयै बाहायगोन आरो बे फैसाखौ जोङो रायजोनि फैसा आंनि आबौमोननि फैसा आंनि आदामोननि फैसा आंनि फंबायमोननि फैसा आंनि आबौमोननि फैसा आं गासैनोबो बे फैसाफोरखौ जों BTR सरकारा दा नायबिजिर गावबा गावनि न'आव मोनहैनायनि जों बेबस्थाखौ खालामदों बेखायनो बिथांमोना खर' गरम जाजोबदों एथ'बां फैसाखौ मानो बिदि दोनथुमदों मानो जाख्ल'वाखै मानो लुथियाखै BTRखौ बिथांमोना साननानै फाग्ला जादों आरो देरहासार बसुमतारिनि जि मेन्टेल स्टेटास बे आसलते बे रोखोमनिनो एखेबारे निम्न थाखोनि लुभिया मानसि दुनियानि सापात बागान बानायथिंनानै दुनियानि माने फरेस्टनि हाखौ बिथाङा एनक्रच खालामजोबदों दाखालिनि एसेम्बलि हाउसाव बिथाङा बे खनसे खोथाखौ मानिनानै लादों जे बिथांनाव गोबां माने साहा बागान दङ आरो हागौबा माने साहा बागानखौ माने जों बावैनो बिथांनि साहा बागानखौ जों एनक्रच खालामनो थांगासिनो दं आरोखि राइसनि सोदोबा बिसिना साप्लाइ जेबो गैया आंथ' चेलेन्ज होदों मुसलपुर समस्तियाव बिथांमोना होनदों खामानि मावदों आं होनदों एफाराब खस्थ' खालामनांगौ खोथा गैया BTRनि आंबो सासे MCLA आङो गाबोननो रिजाइन होगोन जुदिहे मुसलपुर समस्तियाव बबेबा गामियाव थिंजों लुजानाय न' पाक्काजों लुजानाय न' फ्ल'र लुनाय न' जुदि बेबायदि न' लुनानै देखायनो होयोबा एथ'राब मेल मिटिं खालामनानै एथ'राब माने आथिं हमै खुलुम मानसि लिंबाबो नोंसोर दिनै मानसि लाबोनो हाया बेबायदि परिबेस जानायानो नङा न' गंसे मोजां देखाय अखानायैनो राकेशआ रिजाइन मा बेसेबां खस्थ' खालामनांगौ दं 17 बोसोर जुदि नोंसोर खामानि मावदोंमोनबा गाबोननो रिजाइन खालामगोन आं आरो दिनै सुबुं गमानि गेजेरजों बारग' BTC हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांनि सायाव माने नैबे मुसलपुर समस्तिनि नोंथाङा EM हिसाबै माने आगोल बिसायख'थिनि सिगाङाव मोनफ्रोम सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होगोन होनना खोथा होदोंमोन ओमफ्राय बे जिनिसावबो फेलें जादों होननानै बुंदों दा बे
बिथिङाव फेलें जामारदों नामा बिनि सायाव मा खेंफोरथि होगोन गासैबो मिथिगौ कर'नानि बे क्राइसिस समायाव गोबाव सम बेंथाय जोंनि जि गोहो बियो स्ल' डाउन जादों जोंल' नङा पुरा भारत पुरा वर्ल्डआवनो बे स्ल' जादों बेनि थाखायनो जोंनि जि रादाय होनाय खोथा बेखौ जोंबो लासै खालामनांगौ जादों दिनै नैबे बारनि जि माने एप्रिल दान बे एप्रिल दाननि गेजेराव एप्रिल टु मे बे मोननै मासनि गेजेराव जोङो 4,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो थांगासिनो दङ बिनि बादैबो पर्यायक्रमै जोंनाव जेसेबां रेजिस्टार जानाय सेल्फ हेल्प दङ जोंनि सरकार थाजासिमाव जों गासैनोबो 75,000 थाखाखौ होनो थांगासिनो दङ बे खोथाया पाक्का बेवहाय हाग्रामाया खर' गरम जानांगौ खोथा गैया आं हाग्रामाखौ मोनसे साजेसनसो खालामो माने बाराद्राय दै लोंनायखौ गार देहाया जोबोद गाज्रि जाबाय भुगब बुला जाजोबथारबाय मोजाङै था आरो सुस्थ' मस्थ' राजनिति खालाम बिटिआरनि रायजोनि थाखाय दिनैनि दिना मोनसे गोदान खबर आरो मोननो थांगासिनो दङ आंनि थाखायथ' दिनै जोबोद खुसिनि दिन आंखौ दिनै मुसलपुर समस्तिनि रायजो राजाफ्रा आं जेरै लुगैदों आं जेरै सानदों रायजोआ आंनि सायाव गोजोननाय देखायदों खिन्थु बिपिएफनि दैदेनगिरि अर्थात बिथांमोननि मुरब्बीनि थाखाय दिनै बिराद गाज्रि खबर आरो बे खबरखौ नोंथाङा माने बिपिएफनि गासैबो दिनै बिटिआरनि हालामाव खोनासंनानै लाखा बिपिएफआ मुसलपुराव जों खोनाबाय थाखादोंमोन मोननै जाहां जादों होननानै दिनै जोंनाव सार्टिफिकेट दं जोंनाव प्रमान दं दिनैनिफ्राय मुसलपुराव बिपिएफआ मोननै बाहागोआव खामानि मावगासिनो दङ आरो बे मोननै बाहागोआ बावैनो मोनसे बाहागोआ बबेबा मोनसे लामाजों खारगासिनो दङ बे खोथाखौसो आं दिनै हाग्रामा महिलारि देरहासार बसुमतारी रिहन दैमारी A to Z जेसेबां बुरजा लिडार दं खोमाखौ गुवार खालामनानै खोनासंनानै लाखा बे खामानिया बे हाबाफारिया मुसलपुराव जाबाय नोंथांमोननिया